खुलुमबाय लोगोफोर, दिनै मोननैसो एप्स दिन्थिनो नागिरदों। बे एप्सजों जोङो गावनि मबाइलनि फट'खौ DSLR बायदि साजायनो हायो, बेकग्राउन्ड चेन्ज खालामनो हायो। नोंथांमोनाबो एसे नायदो, आं दिन्थिगोन बे एपफोरखौ। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब बानायना आरो जिंथिं बेलखौबो दाबायनानै हो। गिबियावनो जोङो प्ले स्ट'राव थांनांगोन। Sorry. जोबोद हें जादों। हेभि फट' एडिटर सेल्फि आर्ट केमेरा, बेयाबो जोबोद मोजां। 1 मिलियन डाउनलड, मोजां रेंक खालामदों, जोबोद इउज खालामदों मानसिफोरा, जोबोद मोजां। बेनि उनाव दङ नेचारेल फट' एडिटर, बेबो जोबोद मोजां। सिगाङाव दङ नेचार फट' फ्रेम्स, बेबो जोबोद मोजां। बेकग्राउन्ड चेन्ज खालामनो हायो आरो कालारखौ ब्लर खालामनो हायो आरो बाहेरनि सिनारिखौ देरनो हायो। नोंथांमोना बे एप्सखौ इउज खालामनानै जोबोद मोजां, DSLR बायदि नांखायो। बेनिफ्राय दङ नेचार फट' एडिटर, बेफोरबो मोजां। अके गाइस, दोनथ'बाय।